हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गिबियाव बरायना लाग्रोनाय जाबाय। जों दिनै नोंथांमोननो दावदै मेनाय देखायगोन। दावदैखौ अराव बोरै मेगोन, दावदैखौ जोङो दावदै सायाव हा लिरनानै मेगोन लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय। दावदैनि सायाव हा फुनबाय लोगोफोर, दावदैनि सायाव हा होबाय जोङो। एसे रोजा होनांगौ, नङाबा गेब्रुगोन बेयो। अरनि हिटजों गेब्रुगोन, अरनि गरमजों। बेखायनो हाखौ रोजा जानांगौ, दुंनाय बायदि जानांगौ नालाय। बेखायनो हाखौ रोजा फुननांगौ जोङो लोगोफोर। सोरबाफोर दाबो आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै लादो लोगोफोर। उनाव गोबां बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोगासिनो दं, नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय। दावदै लोगोफोर, नै दावदै रुनो नागिरदों। हालामाथा हाजों लेबफबजोब्बाय। अराव आधा घन्टासो मेबानो जायो, होमबानो मोनो। आधा घन्टाजों मोनो। 30 मिनिट बा 40 मिनिट बिदि लागोन, बेफोराव गौलाया। नैबेलाय नै खालायगासिनो दङ। अराव मेगोन जोङो। अराव नै अरा अरखि रोहो रोहो जानांगौ। बे सिङाव होनानै दावदै जोब लोगोफोर, बे दावदै जोब हाजों लिरजोब्बाय, हालामाथा हाजों लिरबाय। एकदम रोजा लिरथारनांगौ, नङाबा गेब्रुगोन। लादो हाखौ बानाय, लावदुमा लाबोग्रा जा। साइसे लावरा, साइसे लाबोदो, लावदुम लाबोदो। दे ओरै देखायहर एसे, एबार लाबोनायाव। दे ओरै देखाय दावदै। देखायदो दे। होजोब, गना होजोब। मोनगोन लोगोफोर 15-20 मिनिट 30 मिनिटजोंनो मोनो। 15-20-30 मिनिटजोंनो मोनो। बना फिसा फिसासो जानांगौ, बिदिबा मोजांसिन जायो दावदै मेनाय। नाय लोगोफोर, नै 15 मिनिट जाबाय। 15 मिनिट दसे बेनि उनाव खांसै जोङो दसे। जाबाय नै लोगोफोर, आधा घन्टा जाबाय। आधा घन्टा बोखांनो नागिरबाय जोङो। दे बोखांफैदो बाबुफोर। दे मोनबाय नै, हाया गोजा गोजा जानांगौ होनबानो मोनो। मोनबाय लोगोफोर, मोनबाय। मोनबाय।
आराम हाखावलायसो दाना आरो बिदाव संख्रि लाबोदो मोजांनो हाखावसै सारायलायसै एसे सुगोरदो ओमफ्राय मोनबाय ना बाबु मोनबाय गोथाव बरिया जोबना गोथाव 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 एवनायनिफ्रायबो रुनायनिफ्रायबो गोथावसिन जायो ए दे जाजोब